थांनाय 2021 मायथाइनि 2 अक्ट'बर खालि चिरां जिल्लानि बेंटल हाग्रा बिफाननि मावख'आव सा 400निबो बांसिन सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरा गावसोरखौ सोरखारनि सेराव गथायदोंमोन। बेनिनो चिरां जिल्ला सिंनि मानास खुख्लुं रेन्जनि सा 70 सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरा गावसोरखौ गथायदोंमोन आरो बिथांमोननो साफायाव 50,000 रां अनसुंथाइ आरो 1,20,000 रां IBSजों लोगोसे सोरखारि गंसे न' लुना होनायनि रादाय होदोंमोन। नाथाय सिखाव फलान आरो दंफां सिखावफोरा गावसोरखौ गथायनाया 2 बोसोर जालांब्लाबो सोरखारनि रादाय होनाय बादि दिनैसिम अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेखौ लानानै मानास खुख्लुं रेन्जनि सिंनि गावसोरखौ गथायनाय फलानफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रादाय होनाय बायदि अनसुंथाइखौ थाबैनो होनो खुंथायाव थानाय सोरखारखौ खावलायो। जों बेंटलाव थानाय फरेस्ट केम्पआव सारेन्डार जाहैदोंमोन आरो सिखारि। ओमफ्राय दा जोंखौ जोंनि गोसोजों जों थाङाखैमोन, माने बिजिनियाव थानाय सारेन्डारफ्रा जोंखौ माने बुजायफैनानै लानानै थांदोंमोन आरो। ओमफ्राय बिसोरनि बुंनाय बायदि जोंबो माने फोथायनानै थांनाय जादों। ओमफ्राय थांनानै जोंखौ बेवहाय जोंनि बुस्थुखौ जमा होनानै ओमफ्राय फेरेंगा सारा फैनानै बुंदोंमोन आरो माने नोंसिनि माबाखौ होनांगौखौ जों होगोन, 50,000 बे नगद फ्रि होनाय जागोन। ओमफ्राय IBSनि मोनसे स्किम 1,20,000 होगोन होनदोंमोन आरो। ओमफ्राय दा फेरेंगा सारनि बुंनाय बायदिब्ला माने मास मोनसे मोननैनि गेजेरावनो होनायनिमोन आरो, माने बिदि स्टिलाव बुंदोंमोन, माने मोनगोन। ओमफ्राय दिनैसिमावहाय जोंनो रिजाल्टखौ हरनाखै आरो। माने जों थांदोंमोन, थांनायालाय खेबथाम खेबब्रै थांनानै माने ओमफ्राय जों थांनानै माबा लादोंमोन आरो सोंदोंमोन। ओमफ्राय सोंनायावहाय रायलायनायालाय फंफा फंनै रायलायनानै बुंदोंमोन जे माने जागासिनो दंबो होनदोंमोन आरो। ओमफ्राय सिगां जोंनि PA जोंबो खबर लादोंमोन, ओमफ्राय PA बुंदोंमोन नोंसिनि प्रसेसा सोलिगासिनो दं। ओमफ्राय जों थाङो जेबो रिजाल्टखौ मोनाखै आरो, माने मोनसेबो प्रसेसानो जोंनियाव बिसोर खिथाहरनाखै, माने जागासिनो दंल' होनो। ओमफ्राय उनाव फेरेंगा सारनाव थांबाय, एप्लिकेसनबो हैबाय, ओमफ्राय बुंदोंमोन माने दा जोंनि दायथ' मावनांगौआ जोबथ'बाय, आसाम सरकारा नोंसिनि माबाखौ मावनानै हरगोन होनदोंमोन आरो। ओमफ्राय बिदि होननायाव जोङो गोबाव सम नेबाय, ओमफ्राय दिनैसिमावबो माने जायाखै आरो, जोंनो जेबो रिजाल्ट होनो हायाखै। ओमफ्राय सारमोना दा जोंनो गावसोर मा साननानै दं बा मा गोजौआव मा जानानै दं जोंथ' जेबो मिन्थिया। दा सारमोना जोंनो गावसिनि फिननाय एन्सारखौ जोंनो होयोबा मोजां जागौ आरो। माने जोंबो गोबां बयबो रावबो गोनां गैया, माने गासैबो गरिब गोजायानो फ्राय, माने हाजिरा खामला मावनानै जाग्राफोर गोजा। ओमफ्राय बयबो आसा खालामदोंमोन जे जों माबा मोनसे बिदि मोनोबा बयबो जों बिदि मावनानै जागोन, बिदि सोरबा बिजनेस मावनानै जागोन बा सोरबा बिदि माबा मोनसे दखान होनानै जागोन, बे खोथाखौ बुंदोंमोन आरो। ओमफ्राय आसा खालामै दिनैसिमाव जेबो रिजाल्ट गैयैयाव मोननो हायाखै आरो। जों फेरेंगा सारनोल' जों एप्लिकेसन गांसे हैदोंमोन आरो जोंनिफ्राय थांनानै। ओमफ्राय एप्लिकेसन माने जोङो आर्मसखौनो होबाय सार। जोंनिया बिदि जादों आरो पुलिस भेरिफिकेसन माने खननै जाबाय दिनैसिमावहाय, खननै जानानै जेबो बेनिफ्राय माबा प्रुफ फैयाखै आरो। ओमफ्राय जोंनि डकुमेन्टसफोरखौ बिसोर एकाउन्ट बायदिसिना गासैखौबो जों होजोबखाबाय आरो अलरेडि। दा माने गावसोरसो बबेयाव मा जानानै दं, माने सारमोना जोंनो एन्सारखौ होयोब्ला मोजां जागौ आरो। जों बेखौनो खावलायगोन सारनाव, माने जोंनि मोननांगौखौ सारा थाबैनो होयोब्ला जोंबो गोजोननाय मोनगौ आरो। माने जों सारमोनखौ जेबो गाज्रि साननानैबो जों बे मिडियाखौ लिंहरनाय जायाखै, माने जोंनि बिसोर माबाखौ प्रब्लेमखौ बुजिनायनि बा मिन्थिहैनायनि थाखायसो जों नोंसोरखौ लिंहरनानै जों बेखौ खालामनाय जादों आरो। তারমানে সরকারে আমাকে এই স্বীকারই করেছেন, আমি সিলিন্ডার করাইছে সরকারে আমাক পয়সা দিব বলে ফার্স্টে 50,000, তার পাছত 1,20,000, আরও এটা করে ঘর দিব। তো নিয়ে দেয় 1 বছরের নিচে হয়েছে। আমি কিবা বনমন্ত্রীর নাম কি রঞ্জিত বসুমতারি তার ঘর গেছো, যাই কিনে 3বার গেছো। আমি কয় হব কিন্তু অলপ মানে প্রবলেম হয়ে আছে, কিন্তু দিব আর তোমারটা হয়েছে কি আর এনেকুৱা কৈ আমাক ঘূৰাইয়ে আছে আজিলৈকে। কিমান বছৰ হ'ল এইটো ঘূৰাই থকা? ঘূৰাই লাগা 1 বছৰমান হ'ল নেকি, বেছি হয়তো বেছি হৈ আছে। এতিয়া চৰকাৰক কি আহ্বান জনাব? চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ, মানে আমি তো কি কৰি খাম এতিয়া আৰু। আগতো স্বীকাৰ কৰিয়ে খাইছোঁ, এতিয়াতো কিবা কাম চাম কৰি খাই আছোঁ। পইচাটো দিলে আমি কিবা কাৰবাৰ চাৰবাৰ কৰি খাব পাৰিলোঁ হয়, এইটোৱে আবদাर। ओमफ्राय जों दासिम खनथाम खनब्रै थांदोंमोन
फेरेंगा सारनाव खिन्थु फेरेंगा सारा जागोनल' होनो ओमफ्राय उनाव लास्टआव थांबाय जोङो आंनि दायथ'आव गैला गोजौआवसो आं फाथायजोब्बाय होनबाय जोंथ' थांबाय थादों खनथाम खनब्रै ओमफ्राय दाना आंनि दायथ' गैया दा आंनि दायथ'खौ गोजौआव फाथायजोब्बाय गोजौआव मा खालामदों खालामाखै आंबो मिथिया होनबाय ओमफ्राय दाथ' जोङो बिराद लामा नायै थाबाय ओमफ्राय दाथ' जों गरिब गुन्द्रासो होखा नालाय बांसिन मानसियानो माहाजोनाथ' बिदि मावना जाखाया गरिब गुन्द्रासो मावनानै जायो ओमफ्राय दा बेखौ जों दासिमबो नेना दङ अननानै सारमोना एसे अननानै थाब खालामना हरबा जागौ जोंनो आरो जोंनि BTCनि जोंनि प्रमद बर' सार बेबो एसे जोंनि माबाखौ सर्टखौ एसे माबा खालामना हरबा हामगौ थाबनो नाथाय जों दासिमावबो नेनानै दङ जों जेरैबो ओरैबो थांनो हाया मावनो हाया जागासिनो दङ जों खुनुरोखोम दा हाजिरा मुजिरासो मावनानै जादों आरो जों बेबायदि थाखाखौ मोनबा गरिब गुन्द्रायाबो एसे माबायो होना खामानि होयोना दा बेफोरो जों सारमोना एसे अननानै थाब होयोब्ला हामगौ लाहैनाय जायाखै थांनो होनदोंमोन खिन्थु थांनाय जायाखै खिन्थु बहुत मानसिया होनदोंमोन होननाया बेखौ एसे सारखौ लोगो लाहैदो नोंसोरो रायलायो नङाबा खामानिया जानाय नङा नङाबा मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ बहुत मानसियानो बुंदों ओमफ्राय माने जों उन्दैनिफ्राय खस्थ' खालामनानै जानाय नालाय आदा माने जोंखौ माने आमस लानाय नुबाय थानायखाय खस्थ' जोंबो मावनानै जाबाय थायो बिसि फिसा दङ जोंनाबो फरायनाय दङ फिसाफोर बिनि थाखाय खेथि बाथि मावो जोङो बायदिसिना मावो दा बेनि थाखाय थाखा सर्ट जायो जों दा समाव जों लाइन बारनाय जायो आरो आमस लानानै ओमफ्राय दा आदामोननो जोङो एकदम ज' हैजोबबाय जोङो ज' जानानै ओमफ्राय आदामोना जुदि जोंखौ दाबो नायफिनाबा लामा सामा खिन्थु टाउन सहराव थाङो जोङो बङाइ थाङो दिल्ली थाङो जोंबो साइकेलजोंबो थाङो गारिजोंबो थाङो जोंखौ रावबो नायफिना दा नोंनो मा नांगौ बेखौ दा जोङो बे आखाइ थिखांबाय बेखौ जुदि अननाय गैयाबा बिदानाव जोंनि पाब्लिक गरिब गुन्द्राखौ जुदि अननाय गैयाबा जों लांदाङै थानोसै